Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबो बरायहरनाय थालायबाय। नै आं मोननैसो भिडिअ दंमोन ना बेखौनो जाब्बा जुब्बा होलायनोसै आरोना। नोंथांमोना मोजां मोनोबाथाय नायलांबाय थादो आरोना। मेम'रि थानाय हिसाबै आङो होनाय जाहैबाय भिडिअखौ, नोंथांमोना मोजां मोनबाथाय नायलांबाय थादो। नै जोङो बेहाय माख्राय गायनो होननानै जावफ्लेदोंमोन आरोना हा, ओमफ्राय बेहाय फोखांबायबो आरोना। ओमफ्राय आङो भिडिअखौ दासो नुनानै एडिट बानायनानै होनो होननानै होबाय आरोना मेम'रिनि थाखाय। बिफाङाबो थांबाय थांनायालाय, ओमफ्राय उनाव आङो भिडिअ लाबबाथाय देखायगोन आरोना माबायदि जादो। नायलांबाय था लोगोफोर। जोङो नेक्स्ट डे खालि थांलायबाय आरोना माख्राय गायनो होननानै। मानो होनबा माख्राया बारा रज'वाखै, मोनफा मोननै बिदि रज'दो, माने बारा एसे मोजाङै रज'वाखै, बेगरानो गैलायाखै खोमाना, ओमफ्राय मोजां रज'वाखै। बेनिखायनो जोङो नायै नायै बेगरखौ होफिनबाय आरोना। आरो होनो दंबावो, बाट जोङो ससे जिखिनि हायो बेखिनिखौ होलांनोसै आरोना। नायलांबाय थादो लोगोफोर। नै जोंहा मावथि सानैखौ हाग्रा फुनो होदो आरोना। ओमफ्राय इसोर सानैया होनो रोङा नालाय, ओंखायनो बिसोर सानैखौ हाग्रा फुनायाव दोनबाय। ओमफ्राय बिसोर हाग्रा फुबाय थाबाय आरोना। ओमफ्राय जोङो माख्रायखौ जों आइजों गायबाय आरोना। इसोरखौ हाग्रा फुनो होना नङाबा बिसोर डिस्टार्ब खालामो ना। नायलांबाय थादो। आं माख्रायसो गायगोन, नोंसोर खानैया हाग्रा फुग्रा। ओंखाम जाखांनायनि खामानि मावनो होदो। दैयाव दोन, हायाव दोन। सानजानिखौ होआखैमोन न' बेगरखौ? बेनिफ्राय आरो बबे मोनसे आब'? ओमफ्राय लाफा थिलि होदों ना होआखै? होमबा लाफा थिलिनि सोनाबानिखौ होदों। दे फुदो। नोंसोरना बेगरखौ होनो रोंनाय नङाना, जों बेगर होनि नोंसोरो माबा हाग्रा दैनिफोरावनो दोन। नोंसो गोजान होदो, आं खाथि होखादों। दे मावथि। नोंसोरो हाग्रा फुबाय था, जोङो इखौ होगोन। पेकेटाव लाना माबायाबा आखायाव लाबा गोलैजोबो ना। खानैबो दोननिगायाबो फुगाबो जायो। नङा, गावबागाव फु, गावबागाव दोनफाय, होमबासो थब मावखाङो। बेयाव दोनदो दे। थां। खानैबो फु, खानैबो दोनथां। बा मावथि खानैया बिराद मावबायलै। दोन। बोरै मानसिफोरा पगादोलै पगा। बा नोंसोर खानैनो साहा होलालै। एख' होला नोंसोरनो। जाखो
मार मावबाय इसोर खानैया नंगौ नामा दे फुदो फुलायदो फुबासो नोंसोरखौ नुगोन ना मबाइलाव मार मावदो होननानै एक्टिंसो खिन्थिबाय थाबाय नि मालाय ना आयै इबार इ मोननैयाव ना माखोदो होदो नोङो आंथ' मादो इसोर मोननै दं होमबा इ मोननैखौ होलांसै आं नै जोङो दा होखांबाय दा न'आव थांनोसै आरोना आं होनायखौ देखायबाय थायासै आरोना नै सानै मावथिया लाइबो खानानै दाफै गोलैगोन